दैदेनगिरि आरो आफादगिरि आगुनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि जे थासारि, जोबोद गाज्रि थासारि। बिथांनि जे मिडियायाव बुंबाय थानाय बाथ्राफोर जोबोद लासिं सिं बाथ्राफोर। बिथाङा खनथाम खनथाम चिफ जालांनाय, चिफ जालांनायनि उनाव बिथांनि बाथ्रा बुंनायफ्रा दिनै सारा आसामावनो मिनिथाव, सासे कमेडियान बायदि बाथ्रा बिथाङा बुंगासिनो दं। जों बर' हारिनि सासे दैदेनगिरि, मोनसे समाव बड' लिबारेसन टाइगार्सखौ बिथाङा दैदेनबोदों, दैदेनबोदों हिसाबै बिथांनि खुगानिफ्राय जोङो मोजां मोजां बाथ्रा खोनानो लुबैयो। बिथांनि बे कमेडि खालामनाय, बिथांनि मिनिथावना बाथ्रा बुंनाय, बेजोंहाय बड'लेण्डआ जौगाया, बर' हारिहा जेबो मुलाम्फा जाया, गुबुन हारिफ्राबो जेबो मुलाम्फा जाया। बिथाङा फैगोन 5 बोसोराव नैबे बिसायख'थियाव गेलेनानै देरहामारोब्ला 5 बोसोराव मा मावलांगोन, मा मा खालामगोन, बर' हारिनि थाखाय मा खालामगोन, बिटिआरनि थाखाय मा खालामगोन, बिभिन्न जाथि जनगस्थिनि थाखाय मा खालामगोन, लाइमोनफोरनि थाखाय, आइजोफोरनि थाखाय मा खालामगोन, बेफोर बाथ्राखौ बुंनांगौ बिथाङा। बेखौ बुङाबालायनो बिथाङा हेलिकप्टार बाखियाव लाबोदों, थाव सोनो गैया हेलिकप्टार आरो माबा माबि होननानै जे कमेडि खालामबाय थादों। कमेडि खालामनानै बिसायख'थि बिथाङा देरहानो हानाय नङा। बिसायख'थिया जोबोद सिरियास बाथ्रा। बिसायख'थिजों जोंनि इयुन दालांनांगौनि बाथ्रा, जोंनि इयुन जोलैनि सिमांखौ मोगथां खालामनांगौनि बाथ्रा दङ। जोंहा बड'लेण्ड ओनसोलखौ जोङो पृथिबिनि गेजेरावनो जौगासिन सारियाव लाबोनायनि मोनसे जोंहा सिमां दङ। बर' हारिया 5000निफ्रायबो बांसिन मुंख्लं जानायनि उनाव, रोजा रोजा सुबुङा बेंगुरा जानायनि उनाव, जेल जानायनि उनाव दिनै बिटिसि बिटिआर जों मोनदों। बेवहाय सासे कमेडि खालामग्रा मानसिनि आखायाव जोङो, मिनिथावना मानसिनि आखायाव जोङो बिटिआरखौ हगारनानै होनो हाया। आरो बिथाङा खोन्थानानै होथों रायजोनो, बिथाङा मा मा परिकल्पना दं, मा मा बिथांखि दं मावनो थाखाय। दिनैहाय जों आसामाव थांबानो जोङो गुबुन हारिजों रायलायोबा, इन्टेलेक्सुयेलजों रायलायोबा बयबो हाग्रामा महिलारि सारखौ मिनिनानैसो रायलायो, बुङो जे बिथाङा जोबोद कमेडि खालामनो हायो होननानै। दा जोङो बे कमेडि खालामनायजों जोङो माखासे जेरै बार बारोबा हाद्रि बिरफानाय, खान्थाल बिलाइफ्रा बिरफानाय, साल बिलाइफ्रा बिरफानाय बायदि माखासे बिरफाग्रा मानसिफोर दङ। दा बिथांमोनखौबो आङो सिरियास जानो खावलायदों। जोंनो जिहेथु दिनै बिटिआर इलेकसना फैथारगौ, बे बिसायख'थिया फैगौ समाव 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया मा मा मावखो बे हिसाबखौ होनांगौ। जोङो 5 बोसोराव मा मा मावखो बे हिसाबखौ अलरेडि रायजोनि गेजेराव होबाय। जोङो बड'फा सुपार 50 मिशन खालामबाय, जों 3,50,000निबो बांसिन न'खरफोरनो हा राननानै होबाय। जोङो आलारि सोरांनि गेजेरजों मन्दिर गिर्जाफोराव जोङो 2 लाख 2 लाख रां होबाय। जों अनसाय बिथांखिनि गेजेरजों मोनफ्रोमबो समस्थियाव बोसोरसेयाव 200 200 आइजो फालांगिफोरनो 5000 खरि होबाय। जोङो गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों मोनफ्रोमबो समस्थियाव 200 200 फरायसा फरायसुलिफोरनो, गरिब न'खरनि फरायसुला फरायसुलिफोरनो जों 5000 रां, माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000नि 25,000 किस्तिखौ जों होबाय। जोङो हिसाब होनो हायो जों मा मा मावखो। दा बिथाङा 17 बोसोराव मा मा मावदों बे हिसाबखौ हो। बे हिसाबखौ होआबालायनो ओरैबा ओरै माने नास्राय बायदि बेलेनद्लाबायनानै बिथाङा कमेडि खालामनानै रायजो राजानि स्क्रुटिनिनिफ्राय बारग'नो हाया, रायजो राजानि बिजिरनायनिफ्राय बिथाङा बारग'नो हाया। बिथांनि समावनो हायेस्ट मानसि थैदों जोंनि बिटिसिआवहाय, बिथांनि समावनो हायेस्ट जाथि जनगस्थिनि गेजेराव दाङाबाजि जादों, मानसिफ्रा रिलिफ केम्पआव थांनानै थानो गोनां जादों, आर्मिफोरजों हमनानै लांजानो गोनां जादों, आर्मिजों गावथारहैजानो गोनां जादों, पुलिसजों गावथारहैनो गोनां जादों। बेखायनो दिनै हाग्रामानि मुं खोनाबानो मानसिफ्रा गिखाङो, हाग्रामानि मुं खोनाबानो बुथारलायनाय, न' सावलायनाय, आर्मि केम्प, सिआरपि केम्प, उग्रपन्थि संगठनफोरनि केम्प बेखौ गोसोखाङो। प्रमद बर'नि नाम खोनाबानो गोजोन, सान्थि, जौगानाय, मिनिनाय, अनलायनाय, बिदा फंबाय सानलायनाय, हारि माहारिनि गेजेराव गोरोबलायनानै रायजो जानायनि मोनसे सावगारि बेरखाङो। बेखायनो 2025 इलेकसना दान दिल। 2025निफ्राय 2030 मायथाइसिम प्रमद बर' सारानो फिन खनसेबाव बिटिआरनि चिफ जानो थांगासिनो दङ। आरो जों सराइबिल बिजाबनिफ्राय गोबां बिबांनि भट लानानै देरहानानै प्रमद बर' सारनि सरकाराव सामिल जानो थाखाय जों थियारि जानानै दङ।